दिनै आङो नै डायमन्ड स्कुलाव दंफैयो दिनै माने मा होनना बुङो गरम बन्दनि सुटि होबाय आरो दिनै लास्ट क्लासमोन आरोना बेजोंनो लोगोसे मा होनना बुङो इउनिट टेस्टनि रिजाल्ट होदों आरोना ओरैबायदि भिर जादों मा खबर ओइ लाबाय रिजाल्ट लाबाय लायाखै आनु पास जागोन ना जाया जायाखै ओरैबायदि भिर जादों नै आंबो थारमाने फिसाजोनि रिजाल्ट लानोनो नेबाय थादों आरो बेयाव नै थारमाने बेयाव दाबो क्लास 4नि टिचारा सफैयाखै रिजाल्टखौ होथ'वाखै दा नेबाय थादों मा लाबाय पास जाबाय दा दे थिग दङ माने ओरैबायदि भिर जादों आरो दिनै ना रिजाल्ट होदों नालाय मा होनना बुङो फार्स्ट इउनिट टेस्टनि रिजाल्ट आरोना बेजों लोगोसे दिनैनिफ्राय क्लासा मास मोनसेनि थाखाय बन्द आरोना गरम बन्द होबाय आरोना बेनिफ्राय जोंहा आगस्टनि फार्स्ट उइकआवनो क्लासा जाफिनगोन आरो नैबे डायमन्ड स्कुलनि नुथाय दे लोगोफोर बेखौनो आङो एसे भिडिअ खालामबाय आरो दिनै नोंथांमोननो दिन्थिनो होननानै जोंहा नै बिदिनो बेनिफ्राय जोंहा डायमन्ड स्कुला मा होनना बुङो हायार सेकेन्डारिबो जाबाय मा होनना बुङो फार्स्ट इयार सेकेन्ड इयार बेनिफ्राय आरो लोगोसे साइन्सबो जाबाय आरो देग्लायनिफ्राय स्टुडेन्ट गोबां जाबाय डायमन्ड उदालगुरि डायमन्ड इंलिश स्कुलनि नुथाय आरोना गार्जेनफोर आरो स्टुडेन्टफोर ओरैबायदि भिर जादों आरोना दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांनो आरो फिसाजोनि रिजाल्टखौबो आङो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो क्लास 4नि रिजाल्ट नै गार्जेनफोरा रिजाल्ट लांनो फैदों आरो नैबे रिजियाया मा रिजाल्ट लांनो फैबाय नामा दे ओइ दिन्थिनाय मा लाजिनो माने आङो दाबो रिजाल्टखौ लानाय जाथ'वाखै आरोना टिचारानो हायाखै मामा दिनै जोंहा नै टिचार हायथ'वाखै मिथिबाय औ बेनिफ्राय जोंहा नैबेयाव ओरैबायदि भिर जायोना जेब्ला स्कुल गनाय टाइम जायो नैबेयाव ओरैबायदि भिर जायो लामाया नै नोंथांमोना नुदों माने लामायाबो गुसेब जाहैबाय नालाय माने बिराद भिर जायो आरो नैबेखिनियाव नैथिं ओमफ्राय आरो नैथिं बाइकफोरखौबो जिङावनो दोननाय जायो आरो बे समाव जेब्ला स्कुल सुटि जानाय टाइम अब्लासो थारमाने बांसिन मा जायो ओइ लिभिं रिजाल्ट लाबाय लायाखै हाब बुरिया माब्ला हायस्लाबखो रिजाल्ट लांनो फैदों बेनिफ्राय आरो आंबो लानोसै माने क्लास 4निया दासिमबो टिचारा जिरायथ'वाखै आरोना बे कारनाव लानाय जाथ'वाखै हटाबा नोंसोरथ' थाङा रिजाल्ट लायनायाव थाङा दा मासुम मा खबर पास जागोन ना जायालै मिथिया रिजाल्ट मोनबासो मिथिसिगोन ना मासुम दै बिसोरो थारमाने जोंहानि फिसाजों एखे क्लास आरोना प्रिन्सेस होनो नै बिदिनो प्रिन्सेस आइसक्रिम नाखाम दे बेबि दिनैनिफ्राय गरम बन्द मोनबाय ना 1 मान्थ लोगो मोनलायथ'ला मासुम ना 1 मान्थ लोगो मोनलायथ'ला गरम बन्द होबाय आरोना ओमफ्राय जोंहा नैबे नटिसआ नै दिनैनि नटिसमोन आरो जे दायो आङो रिजाल्ट लायनो थांबाय थादों ओमफ्राय माने ओरैबायदि फिसाजोआ थारमाने एक्साइटेड जानानै दङ आरोना रिजाल्टखौ नायनो थाखाय माने मानो दाबो लायाखै होनना बुंगासिनो माने टिचारानो जिरायथ'वाखै नालाय ओंखायनो आं लेट खालामबाय एसे लामायाव दसे थाफैबाय आरोना ओमफ्राय दायो लायनो थांनोसै रिजाल्टखौ नायनोसै बेसेबां मार्क मोन्दों आरो माबायदि पास खालामदों नायनोसै आङो दिन्थिनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोननो फैथ'वाखैदां हनै क्लास 4निया दासिमबो
नै बेयाव नेलायबाय थादों नै दाबो सफैयाखै दा क्लास 4नि टिचारानो दाबो सफैयाखै दिनै होथ'लासो नामा क्लास 4निया फैयाखै दाबो मा दिनै होला नामा बेलाय हा बेयाव लानोसै क्लास 4निया दा ओमफ्राय मेडामा मा क्लासनिखौ होदों क्लास 3 नायनोसै रिजाल्टखौ आं दा रिजाल्टखौ लानो फैबाय आरो नै बिराद एक्साइटेड जाना दं फिसाजोआ थारमाने रिजाल्टखौ नायनो हाल्ला खालामगासिनो दा नै रिजाल्ट लांग्राफोरा नै बिदिनो हाय होनना बुंहरदोंब्रा एसे लाखांबाय दायो थांनोसै आरो ना बेनिफ्राय आङो आरो दिनैनि भिडिअखौबो गोबाव खालामला आं बेसेयावनो दोनसै रिजाल्टखौ लाबाय आरो नोंथांमोननो दिन्थिबायबो जा क्लास 4नि रिजाल्ट लादोंमोन ओमफ्राय बियो फार्स्ट रेंक लानो हाबाय 95.66% आरो ना अब्ला फिसाजोनिसिम बिराद रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो स्कुलनिसिमबो जायफोरा फोरोंगिरिमोन बिथांमोनखौबो आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय मोजाङै फोरोंनायनि थाखाय ओमफ्राय नै बिथिं जोंहा रिजाल्ट लांनो फैदों आरो ना रिजाल्ट लांसै मा क्लास 7 दे नोंथां नै लाबाय रिजाल्ट लाबाय मा क्लासमोन क्लास 1 केजि मोजां जाबाय दा दे थिग दङ बन्धु दे थांबाय दा अनुआ माबायदि रिजाल्टआ मोजां जाबाय दा फार्स्ट ना बेसेबां पार्सेन्टआ दे बुंथिमोनलाय पार्सेन्ट नायाखै मानोथो नायाखै नाय जेबो नङा अब्ला लोगोफोर दायो आङो थांबाय थानोसै ओइलायाव दङ साफ्रोमखौबो प्रिन्सिपालनिफ्राय लानानै फोरोंगिरिसिम साफ्रोमखौबो आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर माने मोजाङै फोरोंबाय बिथांमोना गाइड लाबाय आरो मोजां पास खालामनो हानायनि थाखाय आरोना अब्ला लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेसेबांखिनियावनो दोननोसै नोंथांमोन साफ्रोमखौ हामबाय होननानै एसेयावनो दोनबाय माहाय मेडाम रिजाल्ट लांनो फैदों दे दासो फैदों दे लाखांबाय जोंहा थांसै हा मोजां दे लादो बिदिनो रिजाल्ट लांफैग्राफोरा गार्जेनफ्रा डायमन्डनि गार्जेन दे बिसोरो मोजां जाबाय दा जेबो नङा मोजां फोरों दे होमबा ना